दा बि केयारफुल आरोना लोगोफोर एसे साबधान जाब्लानो जाबाय मैया थांनाय मोनायाव अरां रिजार्भ नेशनेल पार्कनिफ्राय 25थासोनि बारा मोसा ओंखारदों आरोना माने वाल बारसिनानै थाइलेन्डआव थांसै लोगोफोर थाइलेन्डआव नै लाखाबाय सोरबाफोर थांफानो नामा बहाय थाइलेन्डआव थांफानोबा कमेन्ट खालामफाद आंजों बेरायहैनि र' एसे हामफै गारनानै थांसै आङो दायो थाइलेन्डआव लाखाबाय नै गुरलाबा गगा मोनजोब्बाय आंहा मोना मोनायाव लबार हायबाय थानानै 1 लाख फैसाया नै बारा बुरजायानो जाया खावसे माबाबो लादों आरोना अनलाइनावबो आखायाव लाजोबजायाना लोगोफोर बे फैसाखौ माने आब'नो नांगौ जादोंमोन आरोना जोंहा आब' उन्दैनो ओमफ्राय आं दा बेनो फैसा हैथ'नो नागिरदों आरो आब'नो फैसा नांगौ जानायखाय माबा मोनसे खामानियाव बाहायनो दा आंहाबो फैसानि बिराद थेखाथार माने माइ हाजिरा लानाय मानाय जागासिनो नालाय ओमफ्राय दाखालि बावै मोसौ फानहरदों आरोना फानगोन मोसौ बियो मोसौ फाननायनि फैसासो बियो नङा आं जुमाय मावनाय नै नों जुमाय मावनाय सोरबा साननो हागौ नालाय बा मासियाव गुरला गुरथाब फैसा होननानै माने मोसौ फाननायसो आरोना खस्थ' खालामनायनि फैसासो बियो मोसौ माब्रै फानहरदों बिराद गोबाव जाबायमोन बेफारिफ्रा मा होनो मोसौखौनो होफैयाखैमोन आरो थेवबो माने जबान मोनासो सानबायमोन ने 1,20,000 दिनै खै थारिख 20,000 नङाना 20,000 मोनजोबासै 1,06,000 बेसेबांबा मोनदों आरो खै थारिख दिनै 19 दिनै 9 मथा मथि मास मोनसेयानो जाबाय आरो खावसेल' होलांदोंमोन 16,000ल' होलांग्रोदोंमोन गोबाव जाबायमोन ओमफ्राय दा नै 1 लाख आब'नो होनोसै थाइलेन्डआव थाङा आं ओरैनोसो बुंदों लोगोफोर थाइलेन्ड थांनो फैसा गैया बेल' फैसा जोंहा थाइलेन्ड थांनानै लाब गैया मथा मथि थाइलेन्ड थांनोबा बेरायनाय जानाय मानाय खमैबाबो पकेटाव 5-6 लाखसो फैसा थानांगोन होनबासो थांनो हागोन थाइलेन्डआव गुन्दै मोनजाया बेरायनो हायो माने बेरायनो थांथारगौ मिथिया थांगोन र' मासाज खालामजाहैनांगोन दा एसे थाइलेन्ड आं सोदोबखौनो सैया बेखौ खालि थाइलेन्ड सोदोब बे सोदोब नामा थाइलेन्डआ इसां फेमास कान्ट्रि बियो आं दा टाउनाव एसे खामानि दं ओमफ्राय आब'मोनाव थांग्रोनोसै आरोना थांनानै फैसाखौ होनानै फैनोसै खामानिखौ मावग्रोनानै लानोसै बिनि उनाव हैगोन आरोना दा बि केयारफुल आरोना लोगोफोर एसे साबधान जाब्लानो जाबाय मैया थांनाय मोनायाव अरां रिजार्भ नेशनेल पार्कनिफ्राय 25थासोनि बारा मोसा ओंखारदों आरोना माने वाल बारसिनानै हाग्रानिफ्राय ओंखारबोबाय दा गामिफ्राव बबावबाफोर जाहारबारिफोर दंबा बेफोरावबो हाबनानै थानो हागौ मोसाया ओमफ्राय सासे बांगालपारा गामियाव सासे बांगालखौ नै नोंथांमोना स्क्रिनाव नायनो हागोन माने बुरख्लाबदों आरोना खर' सर' बिदिनो मोदोमफ्रावबो बुरख्लाबलाजोबदों नोंथांमोना एसे साबधान जानानै थाब्लानो जाबाय एसे सेफटि जायगाफ्राव था हाग्रानि जुनार नालाय बारा गोबाव टाइम लाया आरोना बिसोर मोनफैनो थाखाय मोसा ओंखारदों दायो अरां रिजार्भ नेशनेल पार्कनिफ्राय ओंखारबोबाय गामि हाबनोबो हागौ बबेबा जायगाफ्राव जाहारबारि बिदिनो हाग्रा बग्रा दंबा बेफोराव एरसोनानैबो थानो हागौ आरोना मोनाफ्राव ओंखारनो हागौ सानफ्राव हाबसोनानै थानो हागौ हाग्राफ्राव दा रौतायाबोथ' बारा गोजान जाया अरां नेशनेल पार्कनिफ्राय जोंहा ओरै कपाटियाव जादों आरोना बे जाथाया कपाटि ओरै अरां रिजार्भ नांजाबनाय खाथिथिं बे साइडथिं जादों बेनिफ्राय जोंहा कपाटिनिफ्रायथ' ओरैजाय मोनफैनो बारा गोजान नाङाना जोंथिंबो फैनो हागौ आरोना मोसाया आरोना 25थानि बारा मोसा ओंखारदों हाग्रानि जुनार ना बियो बेदर जाग्रा बुस्थु बे मोसायाथ' बेदर जाग्रा नालाय मानसिबाबो हगारनाय नङा मोसौबाबो हगारनाय नङा सैमा अमा दाउफोरबाबो बे लानानै थांगोन आरोना 25थानि बारा ओंखारदों माने बेसेबांथो जोबजानानै दोनबाय थानो अरन गेजेरनि सिङाव बेबा मोनजायोना मोनजाया मैफोरखौबो बिसोरो माने बारसिनानै जायो गोलेर सोलेर जाजोबो आरोना मोसाया मानसियाथ' जों बारा टाइम नाङा बिसोरनो दसेनो बारसिनानै मोननो हागौ मानसिखौ बारा खारनो हायाना मानसियाथ' आंनिफ्राय बेनो आरोना जायफोर माने अरां रिजार्भ खाथि नोंथांमोना एसे साबधान थाब्लानो जाबाय रौता जोंनिथिंबो मोनफैनो हागौ बोरैबा हाग्रानि जुनार बुस्थुना बिसोरथ' बेदर नागिरै जाग्रा मोसायाथ' मानसिबाबो गारा मोसौबाबो गारा दाउ अमा बोरमाबाबो गारनाय नङा आरोना मोसाया सिगाङावबो फैदों दाबायदि समाव एसे फैयो हाग्रा गुदु जायो नालाय दाबायदि समाव बिदिनो वाल बारसिना फैबायदां बबेबा खनाजों दा नोंथांमोना एसे साबधान जाब्लानो जाबाय एसे मोनाफ्राव बाहेरफ्राव हारसिं हाला ओंखारलाबायनाङा
मोनाफ्राव बांसिन ओंखारनो हागौ आरो ना सानफोराव बबेबा जाहारबारिफ्राव बबेबा जार्मनबारि बबेबा हाग्रा गुदुफ्राव एरसोनानै थानो हागौ मोसाया दा माने बिराद गिनो गोनां जादों आरो ना जोंनि दा एरियाथिंजाय बारा गोजान नङा जोंनिया अराङाबो खाथिसो जायो मथा मथि 1 घन्टासोनिल'सो लामा बे माबासिम अरां रिजार्भ मोनहैनो थाखाय जोंनि न'निफ्राय बारा गोजान नङा 1 घन्टायालाय मोसानो बारला बारसि दसेनोबो मोनफैनो हागौ आरो ना दा बेफोरबायदि आरो ना नोंथांमोना एसे साबधान जानानै थादो आं दा नै आब'मोनावसो थांनो ओंखारदों थांना फैग्रोनोसै आं र' मोनफैबाय आं दा आब'मोनाव नै मुलि लाना फैफादों आरो लोमजादोंनो मानसिया नै बेमारिया आदा फैफादों आदाखौ लाबोफादों 50,000 हरथ'लाय दार माइ हानायनि फैसाया माइ हाग्रा मेचिन लाबोदों आरो बिसोरो नै हा नायलाय मोननै दंमोन माइ हाग्रा मेचिन सोरबाफोर माइ हानो गोसोब्ला लिंहरनो हागोन बिगायाव 2,000ल'नो माने मारा होलायनाङा आरोना डाइरेक्ट फिथाइल' माबायो हारभेस्टिं मेचिन नै फगलेण्ड जेसिबि बायदि माबाया सेना होद माथो टायारनिसोलै बेलाय लबरसो माथो सेननिबो थायोना हा आरो एसे बेलेग दंबावोदांलै मोनसे गिदिरसिनदां मोनसेया ओमफ्राय बुसोबलाङो न' फैसाया नोंहा सानलाय आं साननो रोङा होनलायदो फैसा नांगौनो बेनो बिजनेस खालामसैनो मा बिजनेस होयो गावसो मिथिसिगौ सानलाय हमनोनो जायाखै नै